दिनै 13 जुलाइ जोङो दिनैहाय नैबे नेपालनि झापा डिस्ट्रिक्टनि रयेल निर्भान बे हटेलनि नैबे सावरायसालियावहाय जों दिनै खमलायनाय फेडारेशन अफ नेपाल बेखौ जों दिनै दानो हाबाय आरो जोबोद खाफाल गोनां बेवहाय जोंजों ओरैबायदि मोजां मोजां मावथिफोर दैदेनगिरिफोर बिथांमोन बेवहाय दङ आरो बिथांमोनखौ लानानैनो जोङो खमलायनाय फेडारेशन अफ नेपालखौ जों दादों आरो जोंहा नै माला गेदेर बिथांमोनानो नेपाल हादोरनि बर'फोरनि गिदिर गिदिर गासै बिबान गोनांजोब बिथांमोनानो बड'लेण्डजोंबो बिथांमोनानो जोंनि फोनांजाबनाय कमिउनिकेसन बिथांमोननि गेजेरजों जाजोबो आं मिजिं लायो खमलायनाय फेडारेशन अफ नेपाला फैगौ समावहाय गोबांथार बेवहाय प्लेयार दिहुननो हागोन ओमफ्राय जोंनि थांखियानो जाहैदों मा फैगौ नभेम्बर दानावहाय गुवाहाटीयावहाय खमलायनायनि इन्टारनेशनेल आरो नेशनेल लेभेलनि बेवहाय चेम्पियनशिप जानो थांगासिनो दङ दा बेनि सिगां जोङो नुसुंसे हादर हिसाबै नेपाल आरो जोङो भुटानावबो जोङो दाहैनो नागिरदों दिनै नेपालावहाय दानाय जाहैबाय खमलायनाय फेडारेशन नेपाल बिथांमोननिफ्राय जोङो बेवहाय प्लेयार इनभाइट खालामहरगोन बिनि सिगां जोङो फैगौ आगष्ट दानावहाय जोङो ट्रेनिं होगोन जों प्लेयारफोरखौ बे जायगायाव ट्रेनिं होगोन जोङो मास्टार लाना फैगोन हजोंनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय मास्टारफोर लाबोगोन जोङो डेमनस्ट्रेसन होग्राफोर जोङो गथ'फोर बे जायगायाव लाना फैगोन बेनिफ्राय बे जायगानि गथ'फोरखौ जोङो बेवहाय ट्रेनिं होगोन बेनिफ्राय बे जायगायाव ट्रेनिं मोनखांनायनि उनावहाय जों बिथांमोनखौ ओरैहाय इन्टारनेशनेल खमलायनाय चेम्पियनशिपआव जोङो बिथांमोनखौ हांख्रायनाय जागोन आरो बेजों लोगोसे जे बोसोरफ्रोमबो जे बावखुंग्रि फेस्टिभेल जायो बेवहायबो बिथांमोनखौ जों खोथा होदों नोंथांमोनखौ जों बोसोरबा हांख्राय हरगोन होननानै आं मिजिं लायो फैगौ समाव नेपालनि नैबे झापा जिल्लानिफ्राय बिथांमोनहा गोदानै नाजानाय बिथांमोनहा जोबोद इन्टारेस्ट होदों जोबोद बिथांमोना गेलेग्राफोरखौ सोरजिगोन आं बेखौ मिजिं लाबाय गोजोन्थों जस तपाईहरुले जुन एउटा नेपालमा आएर आसाम बोडोल्यान्डबाट नेपालमा आएर जुन एउटा स्पोर्ट खमलाइनाइको एउटा कमिटी तपाईहरुले जुन एउटा फाउन्डेसन गर्नुभयो धेरै धेरै धन्यवाद नेपालबाट पनि हामी जसरी हुन्छ सहभागी गराउँछौँ अब सबै टिम हाम्रो एउटा टिम नै एक भएर उयो गर्ने पठाउँछौँ हामी है ल नेपालको तपाईँको परिचय नेपाल सरकारको वरिष्ठ राष्ट्रिय परिषदको वरिष्ठ प्रशिक्षक अहिले सेकेन्ड क्लास अधिकृत हो मेरो यो रिटायर लाइफ पनि भइरहेछ म कालु मेचे मेरो अब मेचीनगर 12 भन्दै शुभकामना सहित अब यो नेक्स्ट प्रोग्राममा चाहिँ हामी एउटा जुटेर कसरी हामी यसलाई राम्ररी गर्ने कसरी हामी खेलाडी पठाउने अब तपाईँहरूबाट आसामबाट चाहिँ तपाईँहरूले कोच ल्याएर यहाँ हामीलाई दिइसकेपछि हामीले एउटा खेलाडीलाई एउटा यहाँका हाम्रा मेचे बुढोहरूलाई चाहिँ भेला पारेर यो कुस्ती ट्रेनिङमा चाहिँ सहभागी गराउँदै भोलि तपाईँहरूको त्यहाँको कार्यक्रममा पनि हामी सहभागी हुन्छौँ धन्यवाद